नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो? ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम। माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों। ओमफ्राय बेनो आरोखि बे हारसिं मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रा? सेंग्रासो। मा नाम? आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोन दा दाहाय थांबा। जागोन ना जाया दसजन? 12 हा 12 बेसेबां? 12 ओइ 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना। गुड मर्निं लोगोफोर। सानदों नामा नोंसोरो बे भिडिअ'आ नोंगौ दानि क्लियारिफिकेसन जेनेबा माबानि भुमिकानि नङा लोगोफोर बेयो आगोलनिसो माने बेखौ बिदि बानायना होदों आरो ना मानसिफ्राबो ओरैबायदि खालामो फेसबुकाव बिदि आगोलनि भिडिअ'खौनो बिदि होबाय आरोना ओमफ्राय मोनसे खोथा आं बेयाव माने भइस अभार होनांनायनि खारनानो आंना स्पिकार गैया नालाय फिसा फिसा खोनायो ओमफ्राय जा गोरा गोरा रायलायो आं ओमफ्राय दखानावनो बानायनो नालाय आं गिदिरखौ ओंखायनो बिराद खस्थ' जायो ओंखायनो आं भइस अभारखौनो होफिननांगौ जायो लोगोफोर रायलायनायजों मिलायैनि थाखायनो नायनोबो इन्ट्रेस्ट मोना खोमाना आंनि रायलायनायफोरखौ ओमफ्राय बे गथ'खौ नंगौना नङा आंबो गाराङाव नंगौ बायदिबो मोनो ओमफ्राय बोरैबा मा बुंबावनो जायोना जों हिनजावजों हिनजाव आं बिराद दुखु मोनबाय आरोखि ना बे गथ'खौ बिदि सानाखैमोन आं दाख्लै इन्टारटेनमेन्ट वर्ल्डजों जेनेबा एसे हिनजावजों नांलायलायनाय जानायाव बिदि नङा खोमाहाय जेनेबा जा आगोलाव जाबाय बिदि नङा खोमाहायसो नंदोंमोन आरो आंना ओमफ्राय रेकर्डखौ ओरैबायदि मोजां खोनासंबाय आङो ओमफ्राय गारांखौ सेम खोनायो आरोना भुमिकानि बायदि ओमफ्राय मिथिला गाव बुंबासो मिथिसिगोन ना थगायफ्लायो ना नंमारा नंमारगौबा दबथायनाया मोजांसै आरोना सोरबाफोर सैथो मिथिमारोबा डिटेल्स खिन्थानानै दबथायनाया मोजांसै बारलांबाय बारा जालांबाय गावजों गाव नै हौवाफ्राबो गावसोरनो रायलायबाय गावसोरनो हगारखोना खावजाखो बेबायदिथ' जानाङा दाथ' रायज्लायदोंसो हय बेबा थांना थाङाखैबो नंलायलाङो बेबा नंगौना नङा थेवबो बर'आनोथ' जायखौ नंगौ बेखौ दबथायनाया मोजां आरोना थेंकिउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम